जोंनाय जोंहोनाया जाबाय इसोरखौ साखि होनाय बुहुमाव, जिसुखौ खोन्थानाय बुहुमाव, जिसुखौहाय फोरमायनाय मानसिफोरनोहाय आरो जिसुखौहाय परिचय होनाय बिसोर, बेनो जोंनाय। आरो बे जोंनाया जों साफ्रोमनावबो दङ, आंनावबो दङ, नोंसिनाव बयनावबो दङ। दा बे जोंनायखौ खोबनानै दादों होनदों बाइबेला नै। बा जोंनायखौ खादानि दननि सिङाव दोननाय नामा नोंलाय? बिदि दोनलालाय सोरथो नुनाय? खादा सिङाव खोबना दोनलालाय बे केन्देलालाय, बे बाथियालाय बे गोमोरनाय दा। जों खृष्टानफोरखौ जिसुआ बुंबाय, नोंनाव अननाय दं दा? बे अननायखौ नों मानो थफ्ला खाना दोनदों? नोंनाव फोथायनाय दं दा? बे फोथायनायखौ नों मानो मामोर खाहोना दोनदों? बे जाबाय दनाव जोख्लोबनाया बेनो। नोंनाव बोलो दङ, बोलो, खृष्टानफोरनाव बोलो दं। बे बोलोखौ नों थफ्ला खानानै हाव फबदों नामा? नोंनाव एसे गियान दङ, मोजां गियान दङ, मोजां आखु दङ, बेखौ मा नोंलाय थफ्ला खानानै खाथबनानैसो दोनबाय नामा? रावबो बिदि दोना आरो बिदि दादों। खृष्टानफ्रा नुसार जानांगौ, खृष्टानफ्रा हाजोआव थानाय केन्डेल बायदि, लाइट बायदि जानांगौ। खैला मैलानिफ्राय बै खालामाथियाव नुहुरनांगौ, बै हिमालय हाजोखौ नुहुरनांगौ। हिमालय हाजोआव जोंथि जानायखौ नुयो। जेब्ला आङो सिलिगुरियाव दंमोन, पुनसिलिं बारनानै सिलिगुरि बारना बै कारसियां, जाय कारसियांनिफ्राय रेडिअ' ब्रडकास्ट खालामोमोन, रेडिअ' बेबायदिनो निउस होयोमोन, रेडिअ' प्रग्राम। कारसियाङाव गोजौ सिलिगुरिनिफ्राय माथि गारिनिफ्राय नुहुरनो जोंथि जोंनाय आरो लाइट नुयो आरो। लोगोफोरना सोंबाय, ये क्या है? वो तो ज्योति जला रही है, वो क्या है? वो कारसियां है। कारसियां जहां रेडियो ब्रॉडकास्टिंग करते हैं वो पुनसिलिं है। कारसियां, बे कारसियाङाव थांनो गोबाव नाङो, खाथि नुहुरलायसै। हाजोखाय खाथि नुहुरदों, जोंनाय लाइटफ्रा रिथि रिथाव नुयो। हाजो गोजौआव थानाय जोंनाया मालाबाबो थाखमाया, खोबजाया आरो रावबो खोबनो हाया, नुसार जाखायो। जिसुआ जोंखौ बुंबाय, नोंसोरनि बे गुनआ, नोंसोरनि बे फोथायनायनि बोलोआ खोबजानो नाङा। मा होनदों? बेखायनो बाव आङो मोनब्रै पइन्टनि सायाव बुंनो हास्थायबाय। माथाइनि 5:14-15-16 बाथ्रा बेखौनो बुंदों, Let your light so shine before men. बेबादिनो नोंसोरनि जोंनाया मानसिफोरनि सिगाङाव जोंबाय थाथों। नोंसोरो बे जोंनायखौ होखोमानानै दादों। बियो सिङाव थानो नाङा, सायाव फैनांगौ। बेनो जाबाय नोंसोरनि सोरांखा नुजाथिजानांगौ। नोंसोरनि पुहरा, ज्योतिया, स्रांना नुजाथिजानांगौ। बेखौ नोङो सिङाव दादों। बेनो जाबाय जोंनि मोजां आखल आखु, जोंनि रोंनाय गियानखौ जों दिन्थिनि। नों माहाय दङ? फार्स्टआव नाम्बार 1 पइन्ट, स्टार्टिं पइन्टआ जाबाय शाइन इन योर हाउस। दा आंनि उनाव बुंदो, नोंनि सेथियाव नोंनि न'खराव जोंनाय हो। नोंनि न'खराव जोंथि जाग्रो। बिफा बिमाया जोंनाय हो, मोजांखौ दिन्थि बे न'खरावनो। खृष्टान बिफा दा नोङो, खृष्टान बिमा दा नोङो, मोजांखौ नाङा। न'खराव साबमा, बाहेरावल' मोजां नामा? Jesus says today, you are good everywhere, not only at home, not only outside. बाहेरावल' मोजां नामा? न'आव साबमा? आयु मा जाखो? जिसुआ बुंबाय, सोरां हो,
fire mahai जायगालाय mahai दे सोरां होनायालाय at your home नोंनि नखराव हो नोंनि फेमिलियाव हो बिफाया मोजांब्ला फिसाफ्राबो आंनि बिफाया खराथारलै जाहा थाहा गाज्रि मावनो हाथारा yes बेबायदि बुंजा आंनि बिफानि सिगां सिगां गिर्जायाव थाङो बेखायनो आंबो थांनांगौ बेबायदि बाख्नाय जा बिफानो आलसिया नुबाय थायो देवबारला फिसायाबो आलसिया जाबाय गिर्जायाव थाङा सोरां गैया बे बिफानाव सोरां गैया बे बिफानाव संख्रि गैया संख्रि बे बिफाया बिमाया बाइबेल फराया फिसाज्लाफ्रा फिसाजोफ्राबो फराया संख्रिबो गैया सोरांबो गैया बे बिफा बिमाया बाइबेलाव फराया नालाय गोरोंमोन बाइबेला मोनसेबो फराया shine no shining at all no light at all सोरांबो गैया संख्रिबो गैया बाबनाय गैया सोरां होनो हाया नोंनि नखराव होग्रो नोंनि नखराव होग्रो होदो बिनि उनाव आउटसाइडआव होदो बाहेराव होदो होलांबाय थादो सोरांखौ नोंनि मोजां गुनखौ नोंनि फोथायनायखौ नोंनि अननायखौ नोंहा मा दङ मोजांथि नोंहा बेखौ होनांगौ सोरबा सोरबा जों गोसोखाङो आंनि आफाया बाइबेल फरायबाय थायोमोनलै आरो आंनि थाखाय बिराद प्रार्थना खालामनानै होयोमोन बेखायनो आं दिनै BA पास जाबाय MA पास जाबाय MSc पास जाबाय आंनि आइनि आफानि प्रार्थनानि थाखाय आं साख्रि मोनबाय हालेलुया हालेलुया जोंबायना जोङाखै बिमा बिफानि प्रार्थनाया जोंहोबायना जोंहोआखै फिसाफोरखौ गोरों खालामबायना खालामाखै फिसाफोरखौ मोजां आखुआव दैदेनबायना दैदेनाखै दैदेनबाय मानोना गावनो मोजां नालाय फोथायसुला नालाय फोथायसुलि नालाय मोजां फोरोङो